बे समाव दरं लकसभा बियाबखौ भैरबकुंड लकसभा बियाब खालामनायनि रायजो सरकार जा बिथांखि लादों आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गिबि खेबनि थाखाय खुगा बेखेवनायखौ नुनो मोननाय जादों। बे समाव जों नोंथांमोनखौ खौराङाव फोरमायखाबाय दि रायजोनि गोबां बिधानसभानि महरफोरा सोलाय सोल' जानो हागौ आरो मोननै लकसभानि मुंजों लोगोसे बिनि महराबो सोलायनो हागौ आरो बेखौ लानानै रायजो सरकारा भारत बिसायख'थि आय'गनो बिथांखि दैथायहरनायखौ मिन्थिनानै मोननाय जादों आरो बर' हारिनि मैखोमै दाबि खालामनाया दरं लकसभा बियाबखौ उदालगुरि लकसभा बियाब खालामनांगौ होनना दाबि खालामनाय समावनो दरं लकसभाखौ भैरबकुंड लकसभा बियाब मुंजों खालामनांगौनि रायजो सरकारा बिथांखि लादों। नाथाय दरं लकसभा बियाबखौ भैरबकुंड लकसभा मुं दोननायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गनायना लानाय लायैखौ लानानै दिनै दिपेन बर' बिथांनि माखासे बेरफुसार खौरां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा उदालगुरि जानांगौ भैरबकुंड लकसभा जागोनखौ लानानै मा बुंखोफै जों खौरांनि गेजेरजों एबा खौरांनि हेफाजाबजों आबुङै मिथिना लानि। ना बे बेलायाव जोंनि स्पष्ट जे नाम सोलायनायाथ' जोंनियावबो प्रप'जेलाव दङ जे गबर्धनाखौ मानास खालामनांगौ बा बिनि सायाव नायफिननांगौ आरोबाव माने मासबादखौ माने रौता खालामनांगौ। दा नाथाय उदालगुरि 4 नम्बर समस्तिखौ जोङो उदालगुरि हिसाबैनो प्रप'ज खालामदों। सिगांनि समावबो जों बेबायदिनो होबोदोंमोन। दा दिनै आसाम केबिनेटआ बर' दल संगठननि बा माहारि आफादफोरनि जि दाबि दावा जि मोनसे गणतान्त्रिक आवाज गणतान्त्रिक जि आन्दलन जोंनि जि माने सरकारखौ नारसिननाय इलेक्शन कमिशन अफ इन्डियासिम जोंनि जि आवाज बेखौ खोब सम्भब बिथांमोना खोनासंदों आरो खोनासंनानै भैरबकुंड नामजों बिथांमोना दरंखौ सोलायनानै होदों। नाथाय नाम सोलायबानो बियो गासिबो माने जानानै फैया। जोंनि दाबिया जाबाय जे क टार्मिनास मोनद' माने बिधानसभाजों मोनसे लकसभा उदालगुरि जानांगौ। बेयाव दरं आरो उदालगुरि मिक्स खालामनानै 6 सिडुल नन 6 सिडुल बेखौ मिक्स खालायोबा बे जोंनि टटेल 6 सिडुलनि जि स्पिरिट बिनि जि मर्यादा बेयो भायलेसन जागोन। दा बेखायनो नाम सोलायबानो सम्पूर्ण जानानै फैया। बिथांमोना एसे जोंनि बाथ्राखौ खोनासंदों बिनि थाखाय धन्यबाद। खिन्थु बिथांमोना बेखिनि मावनानैल' गावनि दायित्वखौ माने एंगारोबा जानाय नङा। बिथांमोननि जि गुरु दायित्व जे जोंनो जे 6 सिडुलनि मर्यादा आरो सेफगार्ड प्रटेक्शनखौ होनांगौ बे खामानिखौ मावनो थाखाय आं आसाम सरकार भारत सरकारखौबो आं खावलायबाय। गोजोन्थों। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि लकसभ ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' लकसभ ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजआव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि लकसभ ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 93654912557 आव थोंजों सोलाद लानो हागोन।